होननाय लोगो लोगोनो फेम्फा सुनुगोन न रेडि होनगोनबो फेम्फा सुगोनबो माने बोबानो जाबाय रेडि होनगोनबो फेम्फा सुगोन mày bắt được Sampai nak menit lima hari sampai nak. Sampai. Ready. Bangga besar. Jaga kasih sekarang mai. Jaga mana puri di fly dongo. Jaga kasih lai. Baneswar Boro आरो Bathupuriनिफ्राय Dipul Boro आरो Golapi Sorigiari Bathupuriनिफ्राय Bipul Mandiri dina Pika Nazari Bathupuriनिफ्राय ready बेनि उनाव समायना बेलुन आइजोफोरनि apa sih Pak? Mentang kan ada mau? Lo tahu kan? Jangan. Orang lain itu. Tahu kan ini आइजोफोरनि apa? Ada Devozani Boro, Somaina Puri kami di sana. Dah kelekan, hauaफोरनि दिरुं मोननाय फाइनाल खेला. फाइनाल खेलायाव गेलेगोन कलबारि गामिनिफ्राय आरो जाखायफाना गामिनिफ्राय मोननै जाखौ रेडि जानो थाखाय खावलायबाय आङो खेबसे रेडि होगोन रेडि होननाय लोगो लोगो बिसोर सुगोन बेनिखायनो जों रेडि होनबानो बोखायो आं बेखौ खावलाय हानाय जाबाय नायगिरि बिथांमोनखौ गासैखौबो जनानै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बेनि उनाव गेलेगोन सारवाजान गामिनि आइजोफोर आरो जाखायफाना गामिनि आइजोफोर बिथांमोनखौबो थाग थियारि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव गेलेगोन सारवाजान गामिनि आइजोफोर आरो जाखायफाना गामिनि आइजोफोर बिथांमोनखौबो थाग थियारि जाखानानै थानो थाखाय जाबाय ना रेडि Cepat sampai nama-nama